गिबियावनो बयखौबो खुलुमबाय। दिनैनि बे चेनेल नायगिरि बयबो नायगिरि नोंथांमोननो गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनैनि जे बर' बिजों सान बेनि मुङाव आरोबाव बयबो बर' हारिनि सुबुंफोरनो गाहाम हामलायथिनाय दिनैनि सानाव जासिनाय जाबाय। बर' बिजों बर' राव जेब्लायबो गेवलांथों आरो जौगालांथों। दिनैनि बे फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे समखौ लानाय जाबाय। गिबियावनो हामबायनो गोसो जादों मानगोनां जोंनि BTCनि CEM प्रमद बर' सार नोंथां। बेजों लोगोसे आङो हामबायनो गोसो जादों जोंनिनो UPPL दोलोनि सेन्ट्रेल जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेसन राजु सार नोंथांमोननि खाबु होनायावहाय आङो बे प्लेटफर्मखौ आं मोनदों। आङो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय आं दिनै बे समखौ लाबाय। खारना जाहैबाय थांनाय बावैसो एसे सिगां कर्नाटकायावहाय मोनसे एसेम्बलि इलेक्सन जाना थांबाय, स्टेटनि इलेक्सन जाना थांबाय। बाहाय BJPनिफ्राय कंग्रेस दोलोआ फिन देरहानानै सरकार दानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ लानानै जोंनि BTCआवबो माखासे कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोखौ मोजां मोनग्रा कंग्रेस दोलोनि फलोवार्सफ्रा बाहायबो एसे रंजानायखौ जों नुनो मोनदों। आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे सोरनिबा खस्थ' खालामनायखौ लानानै जोङो BTCआवहाय जोङो कंग्रेस हिसाबै रंजानाया आं सानो बेयो इसेबां गुरुत्व गोनां मोनसे मेहेर गोनां जानाय नङा। मानो जानाय नङा? खारना जाहैबाय जों माब्लाबाबो जोङो कर्नाटकानि सिटुवेसनखौ जों नायाखै जे कर्नाटकायाव माबायदि खस्थ' लानानै माबायदि मावनानै आरो कर्नाटकानि सिटुवेसनजों जोंनि BTCनि परिबेसजों जेबो गोरोबा। आं बेखौ बुंनो सानदों हयथ' माने नेसनेल मोनसे पलिटिक्सआव कर्नाटकायावहाय कंग्रेसआ सरकार दानाय हिसाबै 2024आव बियो इम्पेक्ट जागोन खोमा सानदों मानसिफ्रा, दोहौ फैगोन खोमा सानदों। किन्तु जोंनि आसामनि नोङो कंग्रेसनि परिबेसखौ नायोब्ला ओरैबायदि दुरबल एडमिनिस्ट्रेसनाव एडमिनिस्ट्रेटिभ फेलियर, बिथांमोननि दैदेननायनि फेलियर, बिथांमोननि एडमिनिस्ट्रेटिभ कारापसन, सिङाव जायफ्रा दोलोआव हाबना नायो बिथांमोनासो मिथिगौ। आगुआवहाय आं कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन हिसाबै आं मिथिगौ। दायो आङो UPPL दोलोआवहाय आं दङ। दा ओरैबायदि कारापसन जे ओरैबायदि दुरबलथा सिङाव दैदेनगिरिफ्रा जे नोङो खुनु पर्याय नों 2026 जे एसेम्बलि इलेक्सन लोगोसे 2024 जे लकसभा इलेक्सन बाहाय नोङो आसामजों लोगोसे BTCआव नों जेबो प्रभाब खोख्लैनो हानाय, गोहोम खोख्लैनो हानायनि मोनसे परिबेसाव गैया। दा बेखायनो आं सानो बाहाय रंजानायनि ओंथि थानाय नङा होनना आंनि बुंनाय बाथ्रा बेनो आरो। 2 नाम्बाराव गोबां मानसिफ्रा गोनो गोथो जादों बा सोंलुबो फैदों जे नोंथाङा कंग्रेस दोलोआवहाय दैदेनगिरिमोन मानो UPPL दोलोआव थांखो? बे सोंलुनि फंनैसो आङो क्लेरिफिकेसन होनो सानदों जे कंग्रेस दोलोआवहाय आं दङमोन आरो खामानि मावदोंमोन। किन्तु कंग्रेस दोलोआवहाय जेब्ला आङो सिङाव हाबनानै जेब्ला आं नायबाय, जेब्ला खामानि मावबाय, आं गासैबो सिस्टेमफोरखौ मिथिबाय, सिंनि दुर्बलताफोरखौ आं मिथिबाय, सिंनि पिक्सारफोरखौ जेब्ला आं मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै BTCआव बिथांमोना कंग्रेसआ BTCखौ लानानै बा BTCनि जाथि जनगोष्ठी गासैखौबो लानानै बा BTCनि सुबुंफोरनि जि हास्थायनाय, बिसोरनि जे गावसोरनि मोन्थाइफोरखौ लानानै जे हास्थायनाय, बेखौ लानानैहाय कंग्रेसआ जेबो थांखि गैया। बिथांमोना जोंनो गुबुन खोथा होयो, बिथांमोना सिङाव बेलेग खामानि मावो। दा जेब्ला आं बेखौ मिथिबाय जे कंग्रेस हिसाबै BTCआवहाय जेबो फिउचार गैया, जेबो भबिष्यत गैया, दोलो हिसाबैबो बाहाय जेबो फिउचार गैया, लोगोसे बाहाय जेसेबांनाखि खामानि मावग्रा दैदेनगिरिफोरजों लोगोसे फलोवार्सफोर बिथांमोननिबो बाहाय जेबो फिउचार गैया। दा दोलोआनो नोंहा जेबो फिउचार गैयाब्ला बाहाय जोङो बे दोलोआवहाय
जाय थांखि गैयै बिटिसिखौ लानानै थांखि गैयै मोनसे दोलो बे दोलोआवहाय जों थानानै मावनानै जों बिटिसिनि थाखाय समाजनि थाखाय हारिनि थाखाय बाहाय थानाय जेसेबां जाथिफोर दं बेनि थाखाय जों मा मावनो हानो बेखायनो बाहाय थानानै टाइम पास खालामनानै लाब गैया आं बेखौ बुजिनानै आरो मोनसे खोथा आं सानदों बिथांमोना सम फैब्ला खालि माने बायलाय फानलायल' खालामनायनिखौ दाहान्दा खालामो आरो आं मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों मोनसे बेस्ट एग्जाम्पल आं होनो सानदों जे दिनै आङो कंग्रेस दोलोनिफ्राय आङो UPPL दोलोआव आङो थांबाय बाहाय आंखौ 50 जन मानसिफ्रा आंखौ हामा मोननो हागौ बा गोबाङा गोबां बिजिरनो हागौ आरो किन्तु गोथौयै सिन्था खालामनानै नायोब्ला मोनगोन रिजोना मा दिनै आंखौ 50 जन गाज्रि मोननो हागौ किन्तु जेब्ला आङो बै समाव जेब्ला आङो पार्टिखौ नागारनो गोनां जायो उनाव माखासे समफोरनि उनाव बे समाव आंखौ 1000 जन 2000 जन मानसिया गाज्रि मोनगोन मानो गाज्रि मोनगोन जिहेतु बै समावहाय जोंखौ थगायबाय जोंखौ लिंबोनानै थगायबाय दोलोआव जोंखौ जइन खालामनानै थगायबाय जोंनो मोजां खोथा होनानै जोंखौ दा थगायबाय गावसोर खारबाय होननानै जोंखौ बै समाव बुंगोन जोंखौसो होसोगोन आरो जोंखौसो रायगोन दा बेखायनो नों दिनै 50 जनजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ नों बै समाव नों 1000 जन मानसिजों गाज्रि मोनजानायनिख्रुइ दिनैनो नों 50 जन मानसिखौ बिसोरनो बुजिहोनानै नों दिनैनो नोङो लामाखौ गारनाया बेस्ट मानोना